हारे चिबुक दङ आं थांगा चिबुक दङ हार बाबा दखना या ले हो हे जिरो बाबा हारे हाटोखना फाइनली तुजनखौल' खाचिमां तुजनो बादुमु तुकुना बागै चितक मांखा इको ताकबो तुकु बायखा ताकबोनो मैगी चालिसिनाय अब मैगी सुप बति गोबां माथाय मारिओ बति जाजागोंगै गाति नंनो फुनुकसिनाय हेलो फ्रेंड नक जतन बाहाय तंबाय काहनो तंबाय हिने खाखलायो आं तिनि नंनो फुनुंनाय कैसा आनसेरे नो स्कूल बैग सामबाय वाल हैंगिंग सनामबै मखाय आं तिनि मास्क थुमा दंखा नगो फानो मिया थाइसुक खागि जाजाखा खागि सुया जा चाइसिजां मा बागै तामजान खोबसियो गोसा हायं थांगा ब्लेंकटि नांमानि बागै वा नगो मास्क थुमा दंखा इको मली बैग गोजामना आं रायनो हाका दिखाइया कय जे साकाने मो उकलगनि पार्टनो रायनो हाका ए बुदुरक न खिबलिया इको मखो उकलग रिना बागै रि कसमना हाका ताका मो काइसा कै सुबाय सिनाया नगमते स्कूल बैग कसम न खिबिया करमते वाल हैंगिंग सुबना हरमानो मो बेलबेट नि बैग से ओइनो बैग बाय फान सुबि मानो मुसांया इको मो तलानि पकेट दिना बागै आं फल खायनो हाका अब दुइटा थेबलिया बेलबेट खतंग गुरो गया हिने पकेट बुसु तोर हिने मना खायना इंगा मो मुक्सा यागबाय इको मो जतनो आखिर सुबना हाबाय सिनाय जतनो गुरि सुबना हासिनाय काम खायै इको दुइटा पकेट थेपाय पैखा ताको साकानि दिनार बागै ओ किनानि चेन किसां गय तंमा abano बुजिला सुबिनो हाका अमको बैग नि साका डिजाइन हायं सिनाय तागर थेपायना हासिनाय इको अम हायके थेपायना हासिनाय इको आन बैग 50% रेडी नंग थांखायन मानो ताको किनानि रि बारानो किससा रायनो हासिनाय ताको मो काइसा रि फिटा खायना हाका पिंक कलरनि आं मो कम्बलनि साइड जेमनखे फायतोमो अमते हायके फायतोमो दिसिनाय लेस फानो रि मानो लेस करे आनो ताबो आंगा बन्दारे रि नरि दिसिनाय इको दुइ दिगन सुबना हाका ताक मो हायके फायतोमै ए मो हायके सुबिना हासिनाय किनारो इको मिलिक खायै अब बुदुक को रेडी खायतनिखा खाचिनानि बागै इको अम हायके सुबनाय तलाव खे मो इको आ लेस नो नांग yang किना सुबिया को कुची खेरी रेखा किते डिजाइन हायंग ना बागै मिलिक खेरिले अबनो खाय इको आनि बैग रेडी न हिन मानो इको रेडी थांगा ताको साइड न खाय आं यागबाय यागनि सुसिबे सुबि दिसिनाय अबरी जांग थांगा जागा फल खायमा जागा आंगै और बागै मेशिन नि सुसि हाबि आंगै आं मो यागबाय थेपायना हासिनाय इको ताके खासिना बागै बुदुक थेपायना हाका
सेल्फ बायनानै वाल हेंगिं रेडि थाङा खुन्जु गोनां वाल हेंगिं इको और मोबाइल जेखुन मिखुन मानितन मानते बिसना तलार गखायतना नांगिया मोबाइल चार्ज खायना बागै खत मार खेचाव मोबाइल तोरना बागै इको वाल हेंगिं रेडि नर बाहें जग बाइका फ्रेंड आनी वाल हेंगिं सुमानी प्लीज द कमेंट खालाय साबाय दे तिनि बागै आसुंनो जतनो ना हामबाय आनी भिडिअ नायमा बागै